तामुलपुर बियाबनि MLA जलेन दैमारिनि बानजायनायजों खुंजानाय गिबि खेब MLA काप भलिबल टुर्नामेन्टआ दिनैनिफ्राय जागायबाय। तामुलपुर बियाबनि MLA जलेन दैमारिनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय नेशनेल थाखोनि भलिबल बादायलायनाय खुंनाया दिनैनिफ्राय जागायबाय। तामुलपुर जिल्लानि कुमारिखाटायाव बे भलिबल बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै मोनसे हाबाफारिनि गेजेरजों तामुलपुर बियाबनि MLA जलेन दैमारिया बे नेशनेल थाखोनि MLA काप भलिबल टुर्नामेन्टखौ बेखेवनानै होयो। बिनि उनावनो उत्तर प्रदेश वारियर्स आरो सर्व क्रीड़ा संगठन बरपेटा भलिबल क्लाबनि गेजेराव गिबि गेलेनायखौ जागायो। आसामनि गुबुन गुबुन भलिबल क्लाबनि अनगायैबो उत्तर प्रदेश आरो पान्जाबनि मोन 8 भलिबल हानजाया बे टुर्नामेन्टआव बाहागो लादों। तामुलपुर जिल्लानि कुमारिखाटायाव खुंजानाय MLA काप भलिबल टुर्नामेन्टखौ बेखेवनानै होयो MLA जलेन दैमारिया बुंथियो दि तामुलपुर आरो जोंनि लाइमोनफोरखौ गेलेमु आरो गुबुन गुबुन बिथिङाव सांग्रांथि आरो थुलुंगाखां होनाय थांखिजों बे भलिबल टुर्नामेन्टखौ खुंनाय जादों। बेनि गेजेरजों खेला गेलेनायनि फारसे जोंनि लाइमोनफोरा दावगानो थुलुंगाखांनाय मोनगोन। थारैनो मख'नो नांगोन दि MLA जलेन दैमारिनि बानजायनायाव खुंजानाय नेशनेल थाखोनि बे भलिबल बादायलायनाया जोंनि गोसोखौ मुहिहोनो हानाय मोनसे रंजाथाव आरो नोजोरबोथाव जादों। गाबोन एबा 5 फेब्रुआरि खालाराव फाइनाल गेलेनाय जागोन। बेनिखायनो फाइनाल गेलेनायाव बयखौबो बाहागो लानानै मोनसे जाफुंसारनाय आरो रंजानायखौ लानो थाखाय साफ्रोमबो रायजोफोरखौ खावलायो MLA जलेन दैमारिया। प्रथमबाৰৰ বাবে আমি ইয়াত ভলিবল MLA কাপ চেম্পিয়নশ্বিপ ইয়াত অৰ্গেনাইজ কৰিছোঁ। কাৰণ অসমৰ জনপ্ৰিয় মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই আজি আমাৰ প্ৰতিটো কৰ্ণাৰৰ পৰা আমাৰ অসমৰ ল'ৰা ছোৱালীৰ প্ৰতিভা ওলাই অনাৰ কাৰণে যি প্ৰচেষ্টা, সেই প্ৰচেষ্টাত অনুপ্ৰাণিত হৈ ময়ো তামুলপুৰ সমষ্টিত ভলিবল ইয়াত টুৰ্নামেণ্ট আয়োজন কৰিছোঁ। এই টুৰ্নামেণ্ট আয়োজন কৰাৰ মূল উদ্দেশ্য হৈছে আমাৰ তামুলপুৰ জিলা আৰু তামুলপুৰ সমষ্টিৰ পৰা আমাৰ যুৱক যুৱতী যি খেলাত আজি বিভিন্ন ইভেণ্টত ষ্টেট লেভেল বা ৰাষ্ট্ৰীয় পৰ্যায়ত লাগি অংশগ্ৰহণ কৰিছে বিভিন্ন ইভেণ্টত, আৰু বিভিন্ন ইভেণ্টৰ আকৌ তেনেকুৱাই যাতে অংশগ্ৰহণ কৰিব প্ৰেৰণা পায়, উৎসাহ পায়, ইয়াৰ কাৰণে মই আজি বিধায়ক হিচাপে ইয়াত MLA কাপ আয়োজন কৰিছোঁ, যাতে আমাৰ পৰৱৰ্তী সময়ত আমাৰ ল'ৰা ছোৱালীবিলাকে উৎসাহ পায়, উৎসাহেৰে আৰু যাতে বিভিন্ন খেল ইয়াত অংশগ্ৰহণ কৰিব পাৰোঁ, ইয়াৰ কাৰণে আজি তামুলপুৰ সমষ্টিত MLA কাপ আয়োজন কৰা হৈছে। আজি আমাৰ মাজত 8টা টিমে অংশগ্ৰহণ কৰিছে। আজি প্ৰথম দিন, আৰু এই প্ৰথম দিনত আমাৰ সৰ্বক আৰু UP ৱাৰিয়ৰ্ছ এই দুটা টিমৰ মাজত প্ৰথম আমাৰ উদ্বোধনী খেল ইয়াত আৰম্ভ হৈছে, আৰু অসমৰ আৰু ভাৰতৰ কিছু ৰাজ্যৰ পৰা ইয়াত টিম অংশগ্ৰহণ কৰিছে। আৰু আশা ৰাখিছোঁ আমাৰ যি উদ্দেশ্য ল'ৰা ছোৱালীক আগুৱাই লৈ যোৱাৰ কাৰণে, প্ৰেৰণা দিয়াৰ কাৰণে ইয়াত আমি কিছু হ'লেও সফল হ'ম বুলি আশা ৰাখিছোঁ, আৰু তামুলপুৰবাসীক এই খেল উপভোগ কৰাৰ কাৰণে মই অনুৰোধ জনাইছোঁ। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा हु धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।